गिबियावनो नोंथांमोननि जि चेनेल खौरांनि जि बिजों बे बिजोंनि गेजेरजों आं गासै जोंनि 25 नं बागानपारा बियाबनि रायजो राजा भटार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ माने बावहरग्रोबाय आरो बिथांमोनखौ आङो जोबोद साबायखर बावहरदों दे 12 डिसेम्बराव बिसायख'थिनि जि साननाय बे जादोंमोन आरो बिसायख'थिनि सानखालि देरहानायनि उनाव गोसोआ जोबोद रंजाखांनाय मोनदों आरो जोबोद रंजादों आरो बेनि उननि जिखिनि हाबाफारिफोर दाखालि बावैयो 24 डिसेम्बराव आं माने स्पिकार हिसाबै बुंथिगिरि हिसाबै आं सायख'जादों आरो बे सायख'जानायाव आङो गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला बिटिआर रिजननि जि जौसिन मोनसे सदन जायखौ न' होननानै बुङो बे न'नि सासे सामलायगिरि जानानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो आङो नैबे बुंथिगिरि मासिनिफ्रायबो आङो गासै बिटिआर रिजननि रायजो राजा बिथांमोन गासै माने थाखोनि सुबुं बिथांमोनखौ आं नोंथांमोननि जि बिजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोनखौबो फिन आरोबाव आङो साबायखर बावहरदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना आंखौ जोंहा जि हाउसनि बाहेराव आरो जा हाउसनि बाहेराव आरो जाय बिथांमोना माने सायख'जानानै फैदों बिथांमोना जाहाथे हाउसनि सिङाव हाउसखौ मोजाङै सालायना लांनाय आंखौ मदद खालामो आं दिनै फिन आरोबाव बिथांमोनखौ आं खावलायखानानै दोनदों नोंथांमोना बिजेपि आरो इउपिपिएल मोनथामजों लोगो नांनानै सरकार दाबाय बेवहाय बिजेपिआ नोंथांमोननि जानानै खामानि मावग्राखौ नोंथांमोनाबो फोथायनो ना बे दिनै जोङो मोनथाम हानजा लोगो नांनानै बेवहाय जों माने सरकारखौ दानाय जादों क'क्राझाराव आरो बेवहाय जुदि नायोब्ला जों इउपिपिएलआनो बांसिन आफन लानानै सरकारखौ दानाय जादों आरो बै हिसाबै थारैनो नैबे सरकारा इउपिपिएलनि जिखिनि साननाय हनाय बेजों लोगोसे जिखिनि बेवहाय नांजाबफानानै थानाय गुबुन राजखान्थि हान्जा बिथांमोननि साननाय हनायजों बियो थारैनो आवगायलांगोन आरो बियो थारैनो बावैसो सिगां मोनसे प्रटेस्ट जानायाव बिपिएफनि बिथांमोना स्पिकारखौ बोख्लायलायनाय नुनो मोन्दों देरहासार आरो मुलुग नोंथाङा मा फोरमायदों बेयावथ' फाइलें जानायखौ नुनो मोन्दों बेवहायथ' मा होननो बिखौ राव गैया नाथाय इदिनखालिनि जिखिनि मोनसे हाउसमोन बे हाउसआ ओरैनो भितराव थानानै जेसेबां मोन्दांथि बाहेरायाव थानानैबो बेखिनि नुथायखौ नुदों आरो माखासेया बाहेरायाव थानानैबो मोन्दांथिखौ मोनदों आं नै बेखौनो माने बेखौनो आङो फोरमायनो सानदों दे बियो बिटिआर रिजननि मोनसे सर्बस्व मोनसे सनमान गोनां मोनसे हाउस बियो बे हाउसआव माने बेबायदि जुदि आनडेम'क्रेटिक जुदि एक्टिभिटि बिहेभा जुदि जायोब्ला बियो भेरि आनफर्चुनेट जायो दा बेनिखायनो इदिनखालि बारलांबाय दा फैबाय थानाय समाव जोङो डेम'क्रेटिकेलि थांनो थाखाय जोङो सबबो साखाफारा जानांगोन दिनै आसामाव गोबां काउन्सिलफ्रावनो बिजेपि दोला जायगा लाफैबाय बिटिसिआवबो फैबाय थानाय समफ्राव जायगा लागोन बायदिखौ रायजो राजाफ्रा सिन्था सरसा सोलिबाय थादों बेनि गेजेराव सारा मा बुङो दा बियो रायजो राजाफ्रा बेखौ सानगोन नाथाय जोङो जिखिनिखौ नुदों दे नैबे फैबाय थानाय समाव माने जोंनि जि ओनसोल बे ओनसोलाव बिजेपिआदि गोबां माने जायगा लानो हागोन आं बेखौ सानाखै दा नैबे थांनाय समाव गोबां माने जालांबाय जोङो बेखौ सबबो मोनथिखायो सबबो नुखाजोबनायखा नाथाय जोङो गोदान जिखिनि सरकार बे सरकारा थारैनो रायजोफोरनो जिखिनि खोथा होबोदोंमोन रायजोफोरनो जिखिनि बाथ्रा बुंबोदोंमोन बे बाथ्रा बुंनाय आरो खोथा होबोनायखौ जोङो मावफुंनो नाजागोन दे दाख्लै आङो नुदों टिभि स्क्रिनाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा जेब्ला चिरां जि माने जिल्ला माने देहा फाहामसालियाव हाबदोंमोन आरो बै समाव नोंथांमोननि बे खौरांनि गेजेरजोंसो आं मोनथिनो मोन्दोंमोन दे बेवहाय माने 12 बोसोर खेवजायि माने मा होनना बुंदों 12 बोसोर खेवजायि रुम मोन्दों बेवहाय
बा देहा फाहामसालि बेवहाय माने माखासे आइजें आइला जायखौ जन्त्रपाति होननानै बुङो देहा फाहामनायाव बेखौ बाहायनाय जायो बेबायदि माखासे जन्त्रपातिया बेवहाय गोग्लैना थानायनि बाथ्राखौ खौरांनि गेजेरजों आं खोनानो मोन्दों नुनो मोन्दों दा बैफोरनो जे थांनाय समावदि जिखिनि बाहायनांगौमोन बेखिनिखौ बाहायनो हायाखै बैफोरखौ जोङो नुबोदों खिन्थु फैबाय थानाय समाव थारैनो बेबायदि माने जन्त्रपातियानो होनबा जिखिनि माने बाहायनांगौ बेखिनिखौ जोङो बाहायनो हागोन बावैसो जों मिथिनो मोन्दों बिटिसिआव 2300 बिथांमोना बिपिएफफ्रा उल्था खालामलांदों होननानै जों मिथिनो मोन्दों नाथाय बिनि सायाव बिथांमोना मा आयेननि राहा लागोन होननानै बुंदों ना बेखौ जोङो सावरायगासिनो दङ बेथ' रोखा 23 माने 2300 जिखिनि कौटि बे कौटिनि जिखिनि लाइबिलिटिस होननानै बुंनाय जायो 2300 कौटि ओमफ्राय बेनि जिखिनि लाइबिलिटिस बे लाइबिलिटिसा जानानै दङ अलरेडि बेनि जिखिनि माने हिसाब बे हिसाबा जाबाय आरो बेनि सायाव बेखौ माबायदिहाय खालामनाय जायो थारैनो बेखौ इसि जिरायगोन माने इजिकिउटिभ काउन्सिल जिरायगोन आरो बेनि उनाव बेखौ माबायदिहाय माने राहा लामा लानांगौ बेखौ लानाय जागोन दासिम बेनि सायाव सानबायल' दङ खिन्थु बेनि जि राहा बे राहाखौ दाबो थिरांथा खालामनाय जायाखै